खुलुमबाय जेन बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। दिनै 16 नभेम्बर थामहिनबा दिनै बर' थुनलाइ आफादनि 70थि जोनोम सानखौ दुलाराय आसाम रायजोनि गेजेरावनो फालिगोन। 16 नभेम्बरखौ जों बयबो मिथिगौ, बियो बर' थुनलाइ सान। बर' राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बर' थुनलाइ आफादखौ थांनाय 1952 इंनि 16 नभेम्बर खालाराव गायसननाय जादोंमोन। बे सानखौ रावबो बर'फोरा बावनानै थानो हाया। बर' थुनलाइ सानखौ बयबो बर'फोरा बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायैनो फालिबोगासिनो दङ। नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्सआव मेडेल देरहानाय पत्रिका नार्जारिखौ रायजोफोरा बरायदों। नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2022नि वुसु बादायलायनायाव मेडेल देरहानो हादों गसाइगावनि पत्रिका नार्जारिया। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बामोनकुरा गामिनि बंकिम चन्द्र नार्जारिनि फिसाजो पत्रिका नार्जारिया मेघालय रायजोनि शिलंआव जानाय नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्सनि वुसुआव रुपानि मेडेलखौ देरहाबोनो हानानै नखरजों लोगोसे ओनसोलखौ गोग्गाथाव खालामदों। पत्रिका नार्जारिया गावनि नाजानायनि गेजेरजों वुसुआव 60 केजिनि गेलेनाय रुपानि मेडेलखौ देरहानो हायो। जुनियर नेशनेल एथलेटिक्सआव जोंसार बसुमतारिया आसामनि जानानै गिबि मेडेल देरहाजेनदों। जोंसार बसुमतारिया ट्रिपल जाम्पआव 15.57 मिटार बारनानै ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हायो। बाक्सानि एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल फरायसालियाव डायेबेटिस सांग्रांथि हाबाफारि लादों। डायेबेटिस सानजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दोलबारि एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल फरायसालियाव डायेबेटिस सांग्रांथि हाबाफारि लादों। पिरामल स्वास्थ्य बानजायनाय आरो एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल फरायसालि बाक्सानि मददजों बे हाबाफारिखौ खुंफुंदों। बे सानजोंनो लोब्बा लानानै फरायसाफोरनि गेजेराव गाहायै डायेबेटिस, गोजौथिनि नारसिनथाय आरो जानाय आदारफोरखौ लानानै सावरायलायो। बे सांग्रांथि मेलावनो बाहागो लायै फारियै WDF-NCT, डक्टर रादाराव बालुलिकर, हेल्थ सेन्टार अफ एक्सिलेन्सि, एनिनि मगुरागा बान्द्रा, बाक्सा NCT डिस्ट्रिक्ट कर्डिनेटर निरापन कलिता, बाक्सा डिस्ट्रिक्ट हेड ट्राइबल ध्रुवा दत्ता गस्वामी आरो NCT WDF जनरल हेड आमिनुल जामाना AACSUनि आफादगिरिखौ गलाघाट पुलिसआ हमबाय। आसाम बन्द फोसावनाया आसामाव बेसेबां गोहोम गोग्लैदों? मोनद' हारिया गावसोरखौ STनि मर्यादा होनांगौनि दाबिखौ लानानै मैया सानसेनि थाखाय आसाम बन्द फोसावदोंमोन। नाथाय आसामनि माखासे जिल्लाफोरावल' बन्दनि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। जेरै गलाघाट, शिबसागर, डिब्रुगड़ जिल्लाफोराव बन्दनि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। बन्दनि गोख्रों गोहोम खोख्लैनाय बायदि गलाघाटआव राजा लामायाव गारि टायार सावनानै बायदि स्लगान होनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो स्लगान होबाय थानाय समावनो आसाम पुलिसआ खोथा होखानाय बायदि AACSUनि आफादगिरि महेन बराजों लोगोसे 7 मावथिफोरखौबो हमफानाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना रादाबखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।